खुलुमबाय सानजारि थान्दैनि स्टुडिय'आव मोनाबिलिनि रादाबखौ फरायदों आं आमिना स्वर्गियारि। आसाम आयेन आफादनि विन्टार सेसननि दिनै थामथि सानाव एमएलए अखिल गगैनि गुबुन मोनसे गोमोथाव महर। गावनि गाननाय गस्ला आरो प्लेकार्डआव सरकारनि बेरेखा लिरनाय स्ल'गान लानानै खुद्रिनाय दिन्थिदों। दिनै विन्टार सेसननि थामथि सानाव एमएलए अखिल गगैखौ बेबादि हाबा मावनायखौ नुनानै बयबो गोमोहाबदों। बिथाङा गावनि गाननाय गस्ला आरो प्लेकार्डआव लिरदों थगायसुला गिबि मन्त्रि 1 लाख साख्रिनि थिसनथाइ होनो हायाखै। 1 बोसोराव 1 लाख साख्रि होनायनि थांखि आरो समाया बहा गोमाखो? हाबा गैयै सुबुंफोरखौ लानानै बेसेबां गेलेनो बिजेपि सरकारा बेबादि रोखोमनि स्ल'गान लिरनानै आयेन आफादनि जथुमाव नुजाथिनायखौ नुनो मोन्दों अखिल गगैखौ दिनै थामथि साननि जथुमाव। 31 डिसेम्बरनि सिगां आसामाव सोलोंथाइ बिफानाव 3830 फोरोंगिरि साख्रिनि लांदां मासि एबा पस्ट ओंखारगोन। बे बाथ्राखौ फोरमायदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनुज पेगुआ। आसामाव फिन फोरोंगिरि साख्रिनि थिसनथाइ होगोन। फैगौ 31 डिसेम्बरनि सिगां फोसावथाइ होगोन होननानै फोरमायदों मन्त्रि बिथाङा। बेजों लोगोसे 589 कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरि पस्टबो पाब्लिश खालामनायनि इसारा होदों। दिनै 22 डिसेम्बर शहीद कनकलता बरुवानि जोनोम सान। रायजोनि गोबां ओनसोलफोराव बिथांनि जोनोम सानखौ फालिनाय नुनो मोन्दों। 1942 मायथाइनि 20 सेप्तेम्बराव इंराजनि बेरेखायै भारत नागार सोमावसारनायाव बाहागो लानानै गहपुर पुलिस थानायाव इंराजनि गुलिजों जिउ खोमानांदोंमोन कनकलता बरुवा बिथाङा। जरहाटनि थाखुबारियाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। हरनि समाव हरखाबै अर नांनानै गं 10निबो बांसिन गला एबा फालांगियारि न'फोरा खामनानै सेवहांगार जायो। गोबां कौटि रांनि दोहोन दौलत खहा जादों होननानै खौरां मोन्दों। दिनै भारत सरकारा कभिड-19 नि सायाव गोजौ थाखोनि सावरायलायनाय मेल खुंदों। निउ भेरिएन्ट कभिड-19 नि सायाव भारत सरकारा सांग्रां जादों। लोगोसे बेनिफ्राय बारग'नो थाखाय माखासे नेमखान्थिखौ थाबैनो फोसावनो थियारि जादों भारत सरकारा। दासान्दि भारतनि नसुंसे हादर चीनआव कभिड-19 नि गोहोमा बांनायनिफ्राय बांबोगासिनो दं। चीननि बे थासारिखौ नोजोर बोनानै भारत सरकारा दिनै गोजौ थाखोनि मोनसे सावरायमेल खुंदों। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलियाव मैया आखाइजों बानायनाय मोन 6 बम बोखांदों आसाम पुलिसा। ढेकियाजुलिनि सिराजुलिनि गंसे दालांनि सिङाव बे बमखौ मोन्दों होननानै खौरां मोन्दों। नाथाय बे बमआ सोरनि एबा सोर दोनफैदों बेनि दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै।